यारो नया वीडियो में स्वागत है। देखो अभी जंगली हाथी आया है। देखो इधर ये देखो ये सफेद सफेद वाला सब कुछ जंगली हाथी है। तो देखते जाओ। बहुत ही बड़ा बड़ा है ये देखो। अभी शाम हो चुका है। हाथी गांव के सामने आया है। तो देखते जाओ। मुसुं ना माबाना होलाय रेफालि सुना होलाय ओइ मासिखौ दोरथार ओइ सुलु नुजादों गोदोरा होय गाखोग्रायाव गैया माथो सिरि थांना माबा जागौमोन लाजागौमोन होय र' आं लाहैनो दै सिरि थां हाला दै गाखोदों आरोना नाहरनो नागिरदों। बैयाव दं आरोना बैयाव दङ नोंथांमोना दा नुगोन र'। दा गाखोदों इनियाव दङ। ओइ ओइ बै गरा खाथियाव आं ओरै गाखोलांग्रा खाथियाव दंना हो। मानसिफोर फैनांगौ बेसा दङ। थ' होनोसै खावना होदो।